Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों माखासे जाफ्लेबाय थानाय जाथाय सेंग्रा आरो सिख्लाफोरनि गेजेराव आरोना 100आव 50%आनो जायो। दा सिख्लाफोरा मानि थाखाय भाइराल जायो बिनिनो आङो सलुशन मोनदों आरोना माने एसे हमदांनो हादों आङो। दा बै मानि थाखाय बेफोरबायदि जायो बेनिनो आङो माखासे एक्सप्लेन खालामनो नागिरदों नोंथांमोननो आङो फोरमायनो नाजानो नागिरदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। नोंथांमोन भाइराल जानायनि जाहोना सिख्लाफोरा भाइराल जानायनि जाहोना बा सेंग्राफोरा भाइराल जानायनि जाहोना सेंग्रा आरो सिख्लाफोरनि गेजेराव मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव जायो दै। सेंग्रा आरो सिख्लाफोरनि गेजेराव किसुमान जायो किसुमान जाया आरोना बांसिनानो जायो बांसिनानो जाया 100आव 50%आनो जायो 50%आनो जाया। दा बिनिनो माखासे बाथ्रा आङो सावरायनो नागिरदों नोंथांमोन। सेंग्राफोर नोंथांमोना सोरखौबा माने मोनखागोन होननानै जुदि मोजां मोनोब्ला ना माने नोंथाङा सोरखौबा मोजां मोनबाय सोरखौबा मोजां मोनबाय बिमा बिफानिफ्राय नोङो टिउसन फिस दङ दिनै कलेजनि एडमिसन दङ होननानै नोङो बिमानिफ्राय बा बिफानिफ्राय नोङो फैसा बिनानै लांबाय बे समाव नों जेबो साना नों सिख्लानि फारसे सानबाय थागोन। अब्ला नोङो सिख्लाखौ लानानै थांबाय बैथिंजाय पार्कआव बेरायहैबाय बहाबा नोङो रेस्टुरेन्टआव सिख्लानो नोङो नोंनि मोजां मोननायनो नोङो जाहोबाय लोंहोबाय नङा होमबा। थिग बेबायदिनो बे सिख्लाया किन्तु नोंखौ मोजां मोनफ्लानाय देखायनानैबो गुबुन सेंग्राजों माने लाइन मारिबावो आरोना नों मिथिया बेखौ। सानै साथाम मोजां मोननाय थायो सेंग्राफोरनियाबो थायो सिख्लाफोरनियाबो थायो दै। किन्तु आं बेखौसो दिनै सल्भ खालामनो नागिरदों नोंथांमोन। थिग बेबायदिनो नोङो सानसे समाव माने सेंग्राया बेफोरबायदिनो फैसा थाखा बरबाद खालामबाय आरोना न'निफ्राय लांनानै बा गाव खस्थ' खालामनानै सिख्लाखौ बेरायहोबाय जाहोबाय लोंहोबाय। दा सिख्लानि नांगौ बायदियै नोङो बेफोरबायदि खालामजोब्बाय आरो उनाव ओमफ्राय दाना मा जागोन सिख्लाया जे नोंखौ आंहा मोजां मोननाय दंखायो सिगांनि एक्सआ आंना लाफिनसिगोननो आंखौ होनना बुंसिगोन ना अब्ला सेंग्राफ्राथ' फाग्ला जाजोब्बायलै सेंग्राफोरखौ माने फाग्ला खालामजोबसिगोन आरोना सिख्लाफोरा। माखासे सिख्लाफोरा दै 50%सो बुंदों आङो बयखौबो बुंजोबाखै किसुमान दं आरो बेफोरबायदिनो उग्र टाइपनि होनना बुंगोन बेफोरखौ उग्र टाइपनि। दा माने मोजां मोननाय थानानैबो गुबुनजों लाइन मारिबावो आरोना। ओमफ्राय दा बेनो सिख्लाफोरनि भाइराल जानायनि जाहोना सेंग्राफोरनि बारा भुल नुहुराखै आङो। मानो होनना बुङोब्ला सेंग्राफोरखौ फाग्ला खालामबाय दाना मा जाखो बे गुबुन सेंग्राजों लाइन मारिबावबाय गुबुन सेंग्राजों माने बे सासे सेंग्राखौ थगायनानै बेफोरबायदिनो फैसा थाखा जानानै बरबाद खालामजोब्बाय। ओमफ्राय उनाव दाना मा जागोन बै सेंग्राया गुबुन सेंग्राजों बेरायनो नुयोब्ला बै सिख्लाखौ बा गुबुन सेंग्राजों मोजां मोननाय नुयोब्ला सेंग्राया मा खालामसिगोन दा गावआथ' माने इसिबां दुखु खस्थ' खालामनानै बे सिख्लाखौ मोजां मोनोमोन थार गोसो होनानै मोजां मोनोमोन अब्ला मा खालामसिगोन बे सेंग्राया भाइराल खालामना होसिगोन दा बै सिख्लाखौ। दानाथ' सिख्लाया एसे साननांगौमोन आरोना बै सेंग्रानि थाखाय किन्तु बै सेंग्रायाथ' थानो हायासै आरो फिउचार लाइफनि थाखाय सिख्लानि फारसेबो साननो हायासै बे सेंग्राया। बेफोरबायदि जायो आरोना बेनिखायनो भाइराल जायो आरोना सिख्लाफोर नोंसोरबो एसे साबधान आरो सेंग्राफ्राबो एसे साबधान आरोना सानै हयै गावनि आथिङाव गसंग्रोनो नाजाब्ला मोजां जायो आरोना। मानो होनना बुंबा नोङो मोजांखौथ' मोना नङा बयबो मोनलायखायो किन्तु सोरनियावबा जायो सोरनियावबा जाया आरोना। आं किन्तु बेफोरबाय माने भाइराल जाफ्लेबाय थानाय नुनानैसो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोन। मानो होनना बुङोब्ला भाइराल जानायनि मेन जाहोनानो बिदिनो आरोना। दा किसुमान सिख्लाफोरा दै माने मोजां मोननाय थाखानानैब्लाबो माने गुबुन सेंग्राजों लाइन मारियो। दा गुबुन सेंग्राजों लाइन मारिनायनि जाहोनाव बै सेंग्राया माने कन्ट्रल खालामनो हाला बिदिनो ओमफ्राय माने थार गोसोजों मोजां मोनो नालाय ओमफ्राय मा खालामसिगोन भाइराल खालामना होसिगोन दा सेंग्राफ्रा खायसे सेंग्राफ्रा आरोना बिदियावनो भाइराल जायो आरोना नोंथांमोन। दा माथो बुंबावनो किन्तु एसे साननानै नायहरोब्ला सेंग्राफ्रा एसे कन्ट्रल खालामनांगौ आरो सिख्लाफ्राबो माने बेफोरबायदि सानै साथाम गोसोथोना आरोना गोसोथोयोब्ला सासेखौनो गोसोथोनांगौ आं बेखौसो बुङो। ओमफ्राय ओरैबायदिबो दङ सानैसो सिख्ला आं नुदों आरोना आं खोनानो मोन्दों। मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि सेंग्राफ्रा आंनो खिथादों आरोना सेंग्रायालायनो माने बे सिख्लाजों लाइन माने कल खालामबाय थागोन दाना मा खालामो सानैसो सिख्लाफोरा माने दङ आरो सानैसो सिख्लाफोरा मा खालामो फार्स्ट खिनियाव रायलायगोन आरोना नोंजों ओमफ्राय दाना मा जागोन जोंहा आदा दङ बेबि रायलायनो हाया मा दङ होननानै माने मेसेज खालामथिगोन आरोना मा दङ बिदा दङ मालाबा बाबा दङ होननानै थगायगोन। ओमफ्राय उनाव दाना मा जाखो बेलेग सेंग्राजों लाइन मारिबाय थागोन आरोना बिदि गोबां नुबाय आङो एक्सपिरियेन्स मोननायखायसो आं खोन्थादों नोंथांमोन मिथिबायना नोंथांमोननि लाइफआवबो मालाबा जानो हागौ। दा बेनोसै आरोना नोंथांमोन गुबुनखौ माने एकदम मोनथारगोन होननानैबो दा गोसथो मानो होनना बुङोब्ला बिसोर टाइम पाससो खालामजोबो दानि सिख्लाफोरा मिथिबायना एकदम माने बिसोरनो नांगौ बायदि एकदम बेरायहोनायाबाथाय सेसखा नोङो बरबादखा नोंनि लाइफआ। सेंग्राफोर एसे साबधान गावनि आथिङाव गसंनो गावनि आथिङाव गसंनाय माने
आं ओरै थिया जानानै गसंनायखौ बुङाखै आङो मानो होनना बुङोब्ला लाइफआव माबा मोनसे साक्सेस जाग्रो आरोना साक्सेस गोसोथोनाया नङा बयबो गोसोथोखायो नङा होमबा दा बेनो आरोना आं भाइरेल जानायनि मेन रिजनखौ आं बेखौनो सानो आरो जाहाथे सिख्लाफोरा सानै साथाम सेंग्रा गोसोथोना नङाब्ला सेंग्राफ्रा किसुमाना कन्ट्रल खालामनो हाया जोंथ' कन्ट्रल खालामनो हायो र' जेबो नङा जोङो खिन्थु किसुमाना कन्ट्रल खालामनो हायाना भाइरेल खालामना होलाबायो दा बेयावनो जोंनि बर' हारिफ्रा गोबां बदनाम जायो आरोना नोंथांमोन एसे बुजिलायदो बयबो ना मा होनो दा बेनोसै किसुमाना माने सिख्लाफ्रा बिराद थगायो सेंग्राफोरखौ बिराद थगायो माने थगायोआनो मिथिबायना माने गोसोथोनाय थासेयावबो माने बिमा बिफा दं होननानै थगायफ्लायो आरोना बिराद थगायो माने फन रायलायनो हाया माया होननानै जुदि बै सेंग्रायाथ' फाग्ला जासिगोन ना सिख्लानि थाखाय बै सिख्लाया माने थगायफ्लाबाय थासिगोन बिमा दं बिफा दं रायलायनो हाया होननानै जुदि नोंखौ मोजां मोनमारथारोब्ला बै सिख्लायाथ' नोंजों रायलायथारगोन ना फन रायलायथारगोन दसेबाबो रायलायगोन नङा होमबा मेसेजथ' खालामथारगोन नोंजों बेफोरबायदि थायो आरोना जुदि रायलायथारा बेफोरबायदिबो थायो माने फार्स्ट खिनियावल' गोदै गोदै रायलायसिगोन हप्तासे सानब्रै सानबा थानानै माने बिमा दङ बिफा दङ रायलायनो हाया मानो हाया बिदि होननानै थगायो आरोना आं गोबां नुबाय बिदि दा बेखायनो नोंथांमोना आं शेयार खालामदों आं बेखौ जाहाथे नोंथांमोननियाव बेफोरबायदि दा जाथों आरो नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव था आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांसिगौ आरो एसेब्लाबो नलेज मोनबाय जानांसिगौ मोजां मोननाय आरो मोजां मोनलायनायनि माखासे बाथ्राफोराव आरो दा भाइरेल जानायनि मेन रिजोना बेनो आरोना सिख्लाफ्रा सानै साथाम सेंग्राफोर लानाङा बेखायनो माने सेंग्राफ्रा उनाव नोङो सानै साथाम सेंग्रा लासिगोन सोरबा सेंग्राजों नोङो बेरायनाय पस्ट होनाय नुसिगोन माबायाव फेसबुकफ्राव वाट्सएपफ्राव स्टेटासफ्राव ओमफ्राय सेंग्राफ्राथ' बेखौ सानलाना सेंग्राफ्रा खायसेयाथ' बिराद गरम थायो माने बिराद कन्ट्रल हायै थायो आरोना बेखायनो भाइरेल खालामनो हायो सेंग्राफ्रा खायसेया आरोना आं बे बाथ्राखौ बुंबाय थ' बिदिब्ला नोंथांमोन मा बुंबावगोन आं मिनिनोबो ओंखारलायलांबाय मिथिबाय दा बे बाथ्राखौ आं बुंनो गोसो गैयामोन थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि जय माने मोजां मोनलायनायनि लं लास्टिं थाबाय थादों सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनाया